Barhungkha. Okha habaय. Siap जोब्बाय. Onthai नामा? Onthai. Onthai सिट दं Onthai. Onthai माखायो. बाक्सा रुपयनि घरामारा देवल सालियाव जादों बे जाथाया माने डान्स कम्पिटिशन सोलिबाय दंमोन हरखाबै माने बार बारदों लोगोसे अन्थाइजों अखाबो हादों आरो गिनायजों मानसिफोरा सियारखौ खर'सायाव लानायसै आरो अखा जोब्बायबो स्रांबो जाबाय मानसिफोरा थांजोब्बाय सासेबो गैला मानसि बै दाबो गलियाखैनो दं अन्थाइया इमान रोजा गिदिर गिदिरथार अन्थाइफ्रा गुफुर गुफुर आरो माने बयबो बे गुफुर गुफुर नुनाय माखाना सब अन्थाइ बे गुफुर नुनाय माखा अन्थाइ गोजा नैबो पेन्डेल सिङाव सिखिबोनाय माने बेफोरो माबायदि मोनदों? रावबो गैला लोगोफोर फांसन थिलियाव टाइमाबोथ' एसेबां जायाखै 10थासोल' जादोंमोन अखा बोथोरथ' जायखिजाया भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक मोनसे होना गालांदो गोजोन्थों।